जाजोब्बायना गासै जगारफोरा? जानायाथ' जाबाय रलाय होमबाबो खनसे नायफामनि माबाफोर थालांबा दिगदार जालायगोन ना। संनो कारणे गेस, ओमफ्राय दै दोननो कारणे बाल्थिं, ओमफ्राय माइरं मैगं सुखांनो खेरखा लाबाय। ओमफ्राय ने बै तावाखौलाय मानोथो लाखो? तावाखौ ओरैनो लाबाय दावदै आमलेट खालामनो। थिगानो जादों दे। ओमफ्राय साराय दोक्सि लाबाय। ओमफ्राय ने मा नांबावगौ? नै आसल बुस्थुखौनो लायाखै। माजों एरगोन? एरग्राखौनो लायाखै माथो, खोस्लिखौ? ओहो नङा माथो, खर'फ्रानो जाला। बेखौनो आंहा दहायनिफ्राय जिरायनानै नायगासिनो मा लाबावनांगौ मा थादों, होमबाबो गोसोआवनो गैया आं बे बुस्थुखौहाय। नंगौथ' आरो नों गोसोखांना होबाय, मोजाङानो जाबाय। दे आं खोस्लिखौ दा लाना फैफानोसै। ओमफ्राय ने सोरांस्रि, माथो बेदर जामारगोननो? मा बेदर लाखो आं दाबो मिथियानो। बोरमा बेदर लाबाय, हांसो लाबाय, लकेल दाउ लादों, ओमफ्राय दावदैबो दङ। बाबा भिटामिनानो दंजोबो माथो। दिनैनि जोंनि पिकनिकआ तामाम जागोन हले। बोसोराव खनसेल'सो रंजायो, जाखानांगौ बेनिखायनो फारसेनिफ्रायनो। आंनिब्लाथ' बेफोरो खमसो जाबावदों आरो बायदिसिना थादेरबावनांगौसोमोन। दे बिदिब्ला सोरांस्रि, नोंथ' ओंखारखांखाबायना? औ ओंखारखांखाबायना आंहालाय, थांनोल'सो नांसिगौ। आं दाबो ओंखारनोनो मोनाखै, बिदिब्ला नों थाथ'दो दे, आं ओंखारनानै फैनि। औ दे थाबनो ओंखारनानै फैदो, गारियाबो सफैसिगोन जानांगौ। गारिया सफैसिगोन माने न'नि गारिजों थाङा नामा? न'नि गारिजों थाङानो, मालाय लांदां गारियावसो थांगोन। लांदां गारियाव थांबासो मानसिफ्रा नुयो नालाय पिकनिक जानो थांदों होननानै, बेनिखायनो लांदां गारियावसो थांगोननो मालाय। लायनो थांदों दा गारिखौ, सफैसिगोनदां। बरिया दे, मोजाङानो जादों होखावलांनांगौ मोसानाया। र' होमबालाय ओंखारनानै फैनि दे। सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय, रायलायगौबा मिनिहरनाय। बे गाना माबायदिमोनथाय? गोदो सिख्ला समावसो खनथिंबाय थायोमोनहाय, बावस्राबाय आं गानखौनो माबायदिमोनथाय। सोरांस्रि, नोंहालाय बहाथो थांनो नागिरखो? गेसलु गेसला दोक्सिला साराय दोक्सि माबा माबि तावा सावा खेरखा लालायनानै बहा थांनो नागिरखो? ना नों जुदा जानो नागिरबाय ना माथो? आइ मानसियालाय माबा मिनिबायसो ना फाग्लिसो जाबाय? आइ सोरांस्रि, आं फाग्लि जायाखैहाय, मा फाग्लि जानाय बायदि नुबाय ना माथो आंखौहाय? औ बेफोरखौलाय मानोथो देर'नानै दोनखो? ना फानदों? फाननो नङा दे, जोंहा दिनै न'खरैनो पिकनिक जानो थांनो नागिरदों। बबेयावथो पिकनिक जाहैनो नागिरखो दालाय? दिन गैया बोथोर गैया, 1 तारिखआवसो जाहैयो दा मालाय। नोंस्रालाय मानो एडभान्स जाखो? गोजाम बोसोरखौ बिदाय होनायसो जाखो ना गोदान बोसोरखौसो बरायनाय जाखो नोंस्रालाय? बिथिंबो नङानो। जोंनिया बेयो गोजाम बोसोरखौबो बिदाय होनायबो जाहैखाबाय, गोदान बोसोरखौबो बरायनाय जाहैखाबाय। माने 1 तारिखआवसो थांनो गोनांमोन थांनायाथ' जोंहा। ओमफ्राय जोंहा दिनै न'खराव गासिबो फ्रि गोजा नालाय, आफामोनाबो आरो हनै अलंबार मोनाबो दिनै डिउटि गैयानो अफिसाव, दिनै फ्रि, बेनिखायनो दिनैनो थांनो नागिरबाय। आरो मोनसे खोथा बावानो जाहैबाय, माने 1 तारिखआव गासिबो थाङोना पिकनिक जानो, जायगाखौनो मोननो नागिरलाया माथो। अरदाबखौनो बहायनो जायगा मोननो नागिरा, दै साफा मोना, खालाय जाजोबो बिथिंबो मानसि फरटिक जाजोबो ना, बेनिखायनो जोंहा दिनैनो थांना फैनो नागिरखाबाय। दे मालाय नोंस्रानिनो मोजां, नोंस्रानिनो खाफालसै, नोंस्रानिनो दिनसै। ओमफ्राय बहाथो थांनो नागिरखो पिकनिकखौलाय? थांनायाथ' गोजानावनो थांनो नागिरदोंमोन, ओमफ्राय आफामोना बुंबाय दायो बयबो पिकनिक जादलाबायनाय मानसिफोरा, सेंग्राफोरा एकदम गारिखौ लोंनाय जानाय मोजां सालाया, बेनिखायनो खाथियाव थांना जाहैनोसै होननानै बुंबाय। बेनिखायनो बारा गोजानाव नङा, फालुपुंफोरावनो थांनोसै नामा? फालुपुंआवनो जाहैनो नागिरबाय माथो। देहाय दे नोंसोरनि दिनसै, नोंसोरनो जादो रंजादो मिनिदो, जोंफोराथ' आरो गैखाला। हाबाब मानोथो बिदि बुंदों? बोसोराव खनसेल'सो दा, नोंस्राबो थांना फेमिलियैनो ज'नो। सोरांस्रि, पिकनिक जाहैनायनि खोथाखौथ' दोनथ', जोंहा न'खरावनो दा साननैसो जानाय लोंनाय गद गैया जानानै दङ। मानो? मा जादों? मा जादों माने सोरांस्रि, बबेनिफ्राय जागायजेनबावनो नोंनो, बबेनिफ्राय खोन्थाबावनो? दिनै जों नोंसानाव ओरैनो फैयाखै, मोनसे गोनां खोथा लानानैसो फैदों। मा गोनां खोथा लाना फैखोहाय दे दिनैलाय? औ सोरांस्रि, न'खरनि गासैखौबो लोगो मोनोब्ला मोजां जागौमोन। नंगौ नामा? मानसिफोराथ' न' सिङावसो दंहैजोबो, गासैबो ओंखारगासिनो। फै बिदिब्ला न' सिङावनो थांनानै रायलायहैनि।
थांगोन ना आबै नोंबो थांगोन औ आबै सना आंबो थांगोन जों गासिबो थांगोन नोंनि आबौबो थांगोन आंबो थांगोन आदै मादै आदै फेथें नोंनि मामा बाबा गासिबो थांगोन आबै आबै नों मा बेदर जागोन हो हांसो जागोन ना बोरमा जागोन ना दाउ जागोन ना दाउदै जागोन नोङो ओहो आबौ आं बेदर जाया बोरमाबो जाया आङो हांसोबो जाया दाउखौबो जाया आङो आं ना आबौ आं दालिजोंल' जागोन ओमफ्राय ने दाउदै जागोन आं आबौ आबै जोंथ' बेदर जानोसो थांगोन ना पिकनिकआवहाय नोंलाय मानोथो बेदर जाया जानांगोन नोंबो दे आबै नङा आबौ आं बोरमा बेदर जानो गियो बोरमा बेदर जाबा उदैयावहाय बोरमा बायदि बेदरानो मेलेले गाबोनो हांसोआबो उदै सिङाव गाब गाबबाथाय आबौ मा खालामनो आरो दाउआबो किप गाबगोन आंनि उदैयाव आं जाया बेनिखायनो आं दाउदैसो जागोन आबै नोंबो जानाङा दे बेदरखौ दै जों सानैजों दाउदैल' जागोन ना आबै ना आबै बिराद टेम्पालि जाथारबायना नों आबै सना सोर खोन्थागोन नोंनो बेदरा उदै सिङाव गाबफैगोन होननानैहाय गाबा नङा आबै आबै फिसानि फाखौ आं जाजोबगोन दा आबै आयं गासै जगारफोरा जाजोब्बाय ए गासैबो जाजोब्बाय दे ओमफ्राय नै आयं फेथें औ आयं बुं जोंहाथ' दिनै न'खरैनो सानसेनि थाखाय बाहेरायाव ओंखारलांसिगोन आयं बै हांसोफोरनो दाउफोरनो अमाफोरनो थां आयं थां मोजांनो बुरजा आदार होनानै फैखादो थां ओमफ्राय ने मोसौफोरखौ मोजाङै खाखादोंना आयं आं गासिखौबो मोजाङै नायना फैखाजोबखाबाय हांसोनो दाउनो अमानो बुरजा होना फैखाबाय आङो 12टानिबो जानो हाखानाय हरनिबो जानो हाखानाय गामब्लांसे गिदिर गामब्लांसे होना फैखाबाय आं आयं मोजां आयं मोजां बिदिनो सानै हयै खामानिखौ मावनो गोरों जानांगौ आयं आच्छा आयं आं नोंखौ बे साननैसो मोखां सोम नुबाय थादों माबाफोर जादों नामा आयं आयै ददेमोन नोंसोरजों माबा मोनसे खोथा रायलायनो फैदों ए बहाथो हेपि निउ इयार आयंमोन दे आयं दे गोदान बोसोरनि गोदान जिउ सिमां लानानै दावगालांनो हाथों ओमफ्राय आयं मा खोथा आयं नोंसोरसो मा सानगोन गाज्रिसो मोनगोन ना मागोन मोनसे बाथ्रा लानानैसो फैनाय जादों आयं हाखु दाखु बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ जोंबो मिथिया आयं रायलायनोसो फैदों दे आयं बुंदो मा खोथा बिखि जानाय दाउखाया आरो मानो फैबावदों आंनि न'आवहाय बेखौ नायनोनो बाबाय आङो आयं बाथ्राया बेसो नोंसानि फेथेंजों जोंहा दाउखाजों माबाफोर एसे गुनु गोनां जानानै दङ नामा एसे गुनु गोनां माने आयं मा खोथा बुंनो नागिरदों दाउखा बेयाव गासिबो दंखाजोबो नंगौ नङा नोंनि खुगाजोंनो नोङो सिखार खालामनानै लादो दे आयंमोन फेथें आंनि न'खरनि गासिबो मानसिफोरा दाउद जाजोबदों बेनिखायनो दिनै नोंसोरनि गासिबो न'खरनि मानसिफोरा थानायावनो आं नोंनियाव फंसे बाथ्रा सोंगोन नों नंगौखौ खोन्थानानै हो जाहाथे नोंसोरनि न'खरजों लोगोसे आंनि न'खरनि मानसिफोराबो फोथायो आंहा नोंजों रायलायनो मा खोथा दङ आंनि मेगननि नोजोराव नोंखौ नुजानोनो बाबाय आङो फेथें सिरि मा जाखोमानानै दङ बेनिखायनो नोङो बे साननैसो मोखां सोम दंबाय थायो आयं फेथें बुंलाय नोंजों आंजों मालाबा मोजां मोनलाय फेरदोंमोन आरो नोंजों आंजों मालाबा मोदोमनि सोमोन्दोआ दङमोन मा खोथा बुंफैलाबायदोंब्रा लासिंसिंनो आंलाय नोंजों माला मोजां मोनलायखो नोंजों माला सेक्स गेलेखो आंलाय थोद लासिंसिंनो आयं मोननि सिगाङाव बेबायदि खोथा बुंनो लाजिया नामाब्रा नोङो फेथें गोरोन्थि दासान आं मिथिगौ नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैया नाथाय न'खरनि माखासे मानसिफोरखौ फोथायहोनो थाखायसो आं नोंनियाव सोंफैनाय जादों फेथें नंगौ नङा बाथ्राखौ नों बुंनानैल' होदो फेथें मा खोनादों बेफोरखौ आयं आं जेबो मिथिया बियो जि खोथाफोरखौ सोंदों गासिबो नंखाय आं बेजों मोजां मोनलाया आरो आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया आयं खोनाबायना बाजै फेथेंआ मा बुंखो बुजिबाय दा बाजै खोनाबाय दा आं बुंदोंना आंहा फेथेंजों जेबो सोमोन्दो गैया गोमथाया बेफोर गासैखौबो फान्दायदोंसो गाव बेदानि
बेबायदि सोंफैनाय बायदि ओमफ्राय खोथाया मा जानानै दङ? आयं निमाहा होदो दिनै नोंसोरनि न'खरावसो बेफोरबायदि लासिसिं बासिसिं बाथ्राफोरखौ सोंफैनाय जाबाय सासे गोमथा होननाय सेंग्राजों आं मोजां मोनलायो आयं बे सेंग्रानि आंनि गोरबोआव दायो 7 दाननि गथ' दङ दायो बै सेंग्राया बे गथ'खौ गावनि नङा होननानै बे दानिफ्राय रैखा मोननो थाखाय टेक्टेंखौ फान्दायदों बे गथ'आलायनो टेक्टेंनिसो बेनिखायनो आंनि न'खरनि मानसिफोरा फोथायनो हायाखै बेनिखायनो आयं आं दिनै नोंसोरनि न'खराव फैनानै टेक्टेंनिसिम सोंनो फैनाय जाबाय बाजै थौदो थांनोसै दे आयंमोन सोरांसि जोमै थाथ'लायदो नोंसोरनि समखौसो सेना लाफैनाय जाबाय सोरांसि थादो उनफ्राव मोजां रायलायसिगोन खबर मोनगोन दे टेक्टें नों थगायदोंसो खोमा जोंखौ नङाब्लालाय दिनै नोंनि सेराव फैलायनानै मानो सोंफैलायनो गोनां जाखो एसेबां गिदिर खोथाखौ टेक्टें दिनै लासिसिंनो बेफोरखौ मा खोनानो मोनखो आङो बिफा साला बिमा बिफा गैया हा हु गैया न' बां गैया मावरिया होननानै जाहोदों लोंहोदों फेदेरदों थाहोदों गानहोदों जोमहोदों नों बेबायदिसो बदमास खामानि मावदों मा बैसो जादों नोंनि मा बैसो जादों दानि सिबां हिनजावफोरनि ख्लाब जानो बेफोरबायदि सानफा एफा आं नोंनि बाथ्रा खोनाबाय थायोबा बे न'खराव थानो मोननाय नङा दे बुंखादों आङो बिफा बाथ्राया नंगौना नङा मिथिया हसिया मानो बेबायदि बुंखो नोङो बेसेरा गथ'खौ बेथ' नङा होननानै सिखार खालामनानै लाखाबायना आफा फेथेङाथ' नङा होननानै बुंखादोंना आरो फेथेङाथ' दाखाजों जेबो सोमोन्दो गैया बेसेरा गथ'आ दुखु मोनबाय बियो मोखां सोम जानानै थांबाय